हेलौ गासिबो गिबियावनो गासैखौबो आंनि गोदान चेनेलाव हरनाय थाबाय। थ' गाइस दिनै आङो रंदा मेसिन ना बे रंदा मेसिनखौ आं टेस्ट नायदो। मेसिना बे बेयाव दोनदो बेन्स सेन्स लाना फैबाय नै बे बेन्सआव तक्ताखौ दोननानै नि तक्ताखौ टेस्ट नायनोसै फार्स्ट टाइम बुना नायग्रोनि मा रखम जायो। दा खम मिथिला आङो जेबो रोङा ना फार्स्ट टाइम मोजां जाना खमथ' मोनला। थ' नायलांबाय थादो आरो नोंथांमोन भिडिअसखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो गोदान गोदान भिडिअस नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थ' नायलांदो आरो फार्स्ट टाइम माबायदि जायो एसे एक्सपिरियेन्स खोन्थालांनोसै भिडिअनि गेजेरजों। नायलांदो दैखौ बुंसै आं नायलांदो होनबा गाइस। थ' दोननोसै केमेराखौ लाना दोननि स्टेन्डआव फिटिं खालामबाय गासै तक्ताखौ होनाय दोनबाय जासिगोन दा रेडि खालामसै गाइस। नायलांबाय थादो मानो जायो मिथिला आरो ना तक्ताखौ दोनना लाजोब्बाय एबार दा मेसिन खालामसै मेसिना मोनसे आवाजखौ खोनासंग्रोदो बेनि आरपिएमखौ खोनाबाय दा आरपिएमखौ माबायदि मोनदों दा नायलांदो। एसे गिनायबो मोनदों एसे हागोन बायदिबो मोनदों मोजां इन्टारेस्टबो मोनदों फार्स्ट टाइम सलायनो मोनदों ना। थ' एसे आं बे खामानि दंबावो तक्ताया माने मोजां थायाखै मोजां फट' लानांगोन जाहाथे माने बेन्सिया गोदान नालाय सम बादायनो टेस्ट नायदो दै थाखानानै दोनथ'नोसै नायनांगोन दा एसे नै दा एसे खमाव जानांगोन एसे बारा खालामनांगोन खामनि खामबाय वानाव दोनग्रोदो वान
गाइस नै माने हाबाय आरो ना एसे स्लिम जाबाय नै नाजाबाहाय खोथा गैया ना एसां मोजां दंना गाइस बेखिनियाव माने आरो बुंबावनांगोन गोथौ दङ बेखिनिखौ नाया माने बोरै स्लिम जादों जेबो गोथौ गैया इयाव थेंक इउ आंनि गोहो गावखौनो गाव सिनायनायनि थाखाय थ' नोंथांमोन जेबो गिदिर खामानि नङा माने नाजाब्ला हायो नों हाजार टान खामानिबाबो दा नोंनि सायावसो सोनारो थ' दिनै आं आंनि गावखौ फोथायोमोन जों गावखौनो हागोन बायदि मोनबाय दा एसेबां जोबाखै थेवबो हाबाय आरो ना इउज खालामनो हादों थ' नोंथांमोन नोंसोरबो गावखौनो लोरबां साननाङा नाजा गोसो मथे खालाम गोसोआ जेखौ नागिरदों बेखौ खालाम थ' आं बेखौ बुथारा लानोसै कमप्लिट बुथारनानै नोंसोरखौ लोगो मोनसै माबा बुङो नाम थादो भिडिअसखौ थ' नि साइडखौबो हुबाय जादैबो खामानिखौ जि मोन्दों खिन्थु बारा बोलो लायनाङा माने मेसिनाव लांखाबाय थायोना थ' जानाय मोनदों आरो ना नायदो गाइस गिनायबो मोन्दोंमोन एसे गोजोननायबो मोन्दों मानो होनबा मेसिन सालायनो मोन्दों गोदान मेसिन मोनफेरै खामानिखौ मावनो मोन्दों मावनो हाबाय साक्सेस जाबाय दा गोजोनबाय गावखौनो गाव आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअसखौ नायनायनि थाखाय सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो थ' बेखिनियानोसै दिनै आङो गोदान मेसिनखौ सालायबाय आरो सालायनानै हाबाय जायखौ मोजां हुजोबाखै थ' हुसिगोन दाना मोनसे माने तक्ताया बहायनाय जायाखै मोजाङै मोजां खालामनो लानांगोन आरो जायगाया एसे लेथ्रा जायो बेखायनो बेखि बारा लेथ्रा खालामला थ' थेंक इउ जोबोद सिनायनि थाखाय भिडिअसखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअसखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामलायदो आरो गोदान गोदान सोलोंनायनि थाखाय बेबायदिनो गोदान भिडिअस नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो मा दं बाय बाय गाइस